धेमाजि जिल्लानि गगामुख हालामनि सिङाव थानाय 3 नं मानकपुर गामिनि मुस्रि कमला बसुमतारी आरो मुस्रिमा तपेश्वरी बसुमतारीनि आंगो फिसाज्ला मुस्रि रहिन बसुमतारीनि अनसुलि बिसि मुस्रिमा रुमबां बसुमतारीया थांनाय 16 मे खालारखालिनिफ्रायनो गोमाना दं। बिहा सासे 4 बोसोर बैसोनि फिसाज्लाबो दंमोन। बै गथ'आ दिनैसिमबो बिमाखौ नागिरना गाबगासिनो दं होननानै फोरमायदों। नाथाय दिनैसिम जेबो खौरां मोनाखै। बेखायनो बहाबा सोरबाफोर नुसनबायोब्ला होखानाय जानबुं नङाव 9394496903 आरो 7896136132 खिन्थाहरनो थाखाय नखरनि सोद्रोमाफोरा खावलायदों आरो गामिनि रायजो राजाफ्राबो खावलायदों। रहिन बसुमतारीया गगामुख पुलिस थानायाव मोनसे एफआइआर बिलाइबो होबाय होनना बुंदों आरो गगामुख दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनोबो होदों होनना बुंदों। बे समाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंदों मिथिना लानि। आंनि मुङा मुस्रि रहिन बसुमतारी। जोंनि गामिनि नामा 3 नं मानिकपुर, डिस्ट्रिक्टआ धेमाजि गगामुख आरो। जाथायाथ' जादों दाख्लै समबारखालि फुङाव जों गगामुखआव थांनो होनना गारि गाखोबाय, सानैबो थांबाय। थांनानै इयो माने स्टेट बेंकआव मोनसे खामानि एटिएम एप्लाइ खालामनो होननानै थांदोंमोन इयो। आंबोथ' थांफादोंमोन लोगोसे। बेहायनो माने इयो गावनि बिनानावनो ट्रेन स्टेसनाव माने आंखौ थिनहरबाय। गावहा स्टेट बेंकआव थाथ'बाय। आं बेहाय माने इखौ हैनायावनो इनि डकुमेन्टसखौ हैनायावनो फैनानै आं नायफैबाय, मानसिया इहाय गैला, माबा स्टेट बेंकआव गैला। बबाव थांदों? बे गोमानाया आंनि हिनजावमोन। मिस रुमबां बसुमतारीमोन। बिमा नागिरनो दासिमबो बेसेराया बोराबगासिनो दं। हरमानि उन्दुआ बिमा नागिरबाय थायो, गाबबाय थायो। दाबोथ' गाबगासिनोसो दं। सासे दङ 4 बोसोर जानाय। बेखौनो अना खानानै गारनानै थांबाय। आंनि हिनजावा गथ'खौबो गारनानै थांबाय। एफआइआर थानायावथ' होदोंमोन एफआइआर। ओमफ्राय आबसुफोरनोबो होनाय जादोंमोन आरोना। दासिम थानानिफ्राय माबा मोनसे कुइसनफोर माबा एन्सार फैदोंमोन? एन्सारथ' माने दाख्लैनो नालाय समबारखालि नायदोंमोन। समबारखालि नायनायाव बेनिफ्राय माने इनफरमेसन मोनाखै होनदों समबारखालिबो हराव। बेनिफ्राय मैयाबो जों नायहैदोंमोन, माने इनफरमेसन मोनाखै होनदों थानायाव, बिदि आरो। बे हिनजावनि न'खरावनो खौरां लाहैनाय जादों जायाखै? खौरां लाहैनाय जादोंमोन। मा बुंदों? बिथांमोना होनदों जेनेबा इहाय फैयाखै, जोंबो माने एसे बुंनो माने इसोरबो होनदों आरोना। इसोरबो जोंबो मिथिया अबाव खारदों मादों बिदि होनदों माने जों सोंहैनायाव। जों मैयाबो थांबावदोंमोन। आं आरो दाख्लैबो खनसे थांदोंमोन आरोना। सासेखौ माने गारि रिजार्भ लानानै हारसिं नायहैदोंमोन, माने बायसान्स थाङाखैबा न'आव दंबायबायो नामा होनना नायहैदोंमोन आं, माने समबारखालि 10था माने 11थासोआव आरोना, 11था 12थासोआव। सोरजोंबा थांदों नामा सन्देह खालामो? सोरबा थांदों माने सन्देहआथ' दाथ' खारबाय जेला बेफोरबायदियानो जासिगोन। सोरजोंबा थांदों ना मादों बुंनो हायाना। अबावबाफोर खामानिफोराव सोरबाफोर मावनो लेंहरदो होननानै थांदों ना मादों ना सोरबा हौवाजों थांदों, बेखौथ' आं दा बुंनो हानाय जायाखै आरोना, बुंनो हाया माने। मानो होनबा आं जेबो इनफरमेसन मोननाय जायाखै नालाय। न'खराव नांलाय खमलाय जादोंमोन? नांलाय खमलायथ' बिदिथ' गैयामोन। गामिनि जानानै आं दिनै नैबिसोरनि न'खरनि जाथाय जानाय थिलियाव आं दंफैयो। जाहाथे नैबे न'खराव जोंहा बिहामजो सासे गोमाना दङ। बे बिहामजो गोमानायाव जाहाथे जेरावखि थाया मानो नैबे जोंहा बिहामजोखौ मिडियानि गेजेरजों बा खना खनलायावनो थायाथों, जेरावबो गोसारहोनानै नैबे बिहामजोखौ जों मोनफिननो हायो। आरो जोंनि गामियाव बेफोरबायदि जाथाय जाफेराखैमोन। नै
थांनाय सानबासोनि सिगांसो नैबे जाथाया जादों। बिदि जों मोनफेराखैमोन। बेनिखायनो जेरावखि थाया मानो नैबे जोंनि मबाइल नाम्बार होखानाय बे नाम्बाराव जाहाथे अबावबा नुसनबायदोंब्ला अबावबा खना खनला दङब्ला नोंथांमोनहा नैबे कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामहरबानो जाबाय, जाहाथे जों नैबे बिहामजोखौ मोनफिननो हायो। नोंथांमोना जुदि अबेबा लोगो मोनोबा मबाइल नाम्बारखौथ' होखानाय जाबाय, नोंथांमोना मोनोबा हमना दोन, खबर हरबानो जाबाय, बे नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय। नांगौ आंनो नाङा नङा बिहामजोखौ। अना खाना सासेल' फिसाला, बिहामजो सासेल', आंलाय बोरै गारनो आरो बोरै एंगारनो। नोंथांमोना मोनोब्ला हमनानै खोन्थाहर बे नाम्बाराव, आं लायनो थांगोन। आरो न'खराव जेबो दावराव दावसिबो जायाखैमोन आरो फिसालाजोंबो दावराव दावसि जायाखैमोन। बेयाव मा गोसोखांनानै माबायदि जानानै माबोरै थांदों माबोरै खारखो जोंबो फात्ता मोनासै, मिथिस्लाबासै। सानैबो फिसालाजों बिहामजोजों सानैबो गगाव थांदोंमोन। बेनि गेजेरावनो फिसालाखौ मा बुद्धि खालामनानै मा खालामनानै बेखौ अबेबा माबा मोनसे माबा खालामनानै अबेबा थाखुमादों खारखुमादों। जाहाथे नोंथांमोना मोनोबा बिहामजोखौ हमना दोन आरो फन खालामहर, आं लायफिनगोन। नांगौ आंनो बिहामजो, बे सासेल', फिसालाबो सासेल' आरो बिहामजो सासेल'। आरो फिसौला दङ 4 बोसोर जानाय, दा गथ'आ गाबगासिनो, बिबौ बिबैया गुरखाय गुरखाय लाखिगासिनो। ओंखायनो नोंथांमोना मोनोबा थाबनो खोन्थाहरबानो जाबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बेंक पिअ, बेंक क्लार्क, बेंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 700-226-133 9101-536360 700-226-133 9101536360